Hello guys, K-Bodo YouTube channel गासिबो बरायहरनाय थाबाय। जों दायो तामिलनाडुनि फैबोला हादराव थांनो ओंखारदों। नायलांबाय था लोगोफोर गाइस, जों थांगासिनो। नायलांबाय था। बेयो साउथ आफ्रिकानि मोसौ गारि नै थांगासिनो नै साउथ आफ्रिकानि बिराद गिदिर मोसौनि उनाव साफायनो मोनबाय आङो हाखु दाखुजोंनो लोगोफोर। साउथ आफ्रिकानि तामिलनाडुनि बे मोसौआ गारिया। हेलौ गाइस, जों अट' गाखोबाय जोङो नै गाखोबाय। हेलौ गाइस, अट' थांगासिनो जों अट'आव मथा मथि आधा घन्टासो लायो आरो बेसिम हाथायसिम। नायलांबाय था गाइस, अट' थांगासिनो अट'आव थांगासिनो अट'आव। थांगासिनो गाइस अट'आव। आधा घन्टा लायो लामाया गारि जोंबा। मोनहैसिगोन हाथाया बारा गोबाव ओंखारला, ओंखारसिगोन हाथाया लोगोफोर गाइस। नायलांबाय था बारा बावला मोनहांबाय दखानफोरखौ मोनहांबायानो मोनहांबाय दखानफोरखौ। मोनजेनबाय दखानफोरखौ, मोनसिगोन हाथायाबो। तामिलनाडुनि हाथाया माबायदि नाय लोगोफोर, गोदोर जायोना फिसा जायो होननाया नारेंखल बागान गोजा नायलांबाय था। तामिल मानसि गोजा बेफोरो
Oke logofer मोनबाय हाथाया नै मोनबाय नायलांबाय था एबार हाथायखौ नायलांबाय था मोनबाय लोगोफोर हाथाया नै नायलांबाय था मोनबाय होथ'लायदोखो मोनबाय हाथाया नायलांबाय था एबार हाथाया माबायदि गोदोर ना फिसा गाइस लोगोफोर मोनबाय हाथाया नै नायलांबाय था हाथाया नै हाथाया बारा गिदिर जाया फिसा फिसा हाथायानो बेनो हाथाया बेनो लोगोफोर हाथाया बेनो हाथाया लोगोफोर गाइस बेनो हाथाया मोजां नाय बारा गिदिर जाया ओइनो लोगोफ्रा थांगासिनो बारा गिदिर जाया हाथाया फिसा फिसा हाथाया थांगासिनो लोगोफोर बे थाव दिपुनो इन्डियान थाव दिपु बियो बारा गिदिर जाया हाथाया लोगोफोर फिसा हाथाया देवबार हाथायासो गिदिर जायो बे थाव दिपु नै बे थाव दिपु मेन टाउनाव थांगासिनो जोङो मेन टाउनाव थांगासिनो नायलांबाय था नै जों मैगं लानो नागिरबाय नै आलु मैगं लानो नागिरदों जोङो आलु लानो नागिरदों जोङो नै हाथाया फिसाथार हाथाया नायलांबाय था गाइस हाथाया फिसाथार नै मैगंफोरानो बारा गैजोबा नायलांबाय था गाइस हाथाया फिसाथार थेवबो दङ नालाय माबा मैगंफोरा मैगं गोथांफ्रा मैगं गोथां गोजा नायलांबाय था गाइस आंनो बेयाव मा खालामनाय जों गेलामाल मा लानो नों बेसेबां लायो गोथां लागासिनो मैगङा नायलांबाय था गाइस मैगं गोथां गोजा नै